गिबियावनो आं बयनिसिमबो दुर्गा फुजानि गाहाम हामलायनाय आरो खर' गंलायनानै सिबिनाय बावहरबाय जाहाथे बे दुर्गा देबि आइया बयनिबो जिउ संसाराव गोजोन आरो खौसेथि लाबोयो आं बेखौनो हास्थायनानै नोंथांमोननि गेजेरजों गाहाम हामलायनाय बावहरबावबाय। जिहेतु नोंथांखौ नुबाय गोबां जायगाफ्राव थायो जिहेतु जोंनि 64 नं पानेरि बियाबनि जिहेतु थान्दै बिथांनि जानानै जिहेतु नोंथाङा खामानिखौ मावनो गोनां जादों बे बेलायाव। जों बयबो मिथिगौ जे बिथां बिस्वजित दैमारि मानगोनां बिथाङा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिबानाव थानाय हिसाबै फारसेथिं पानेरि समस्तिनि सुबुं थान्दै एबा MLA हिसाबै सुबुंफोरनो बा सुबुंफोरनि सेराव थांनांगौ जानाय हिसाबै माब्लाबा बिथाङा गुबुन खामानि हाबाफारि थानायखाय हायाखाय बिथाङा जों साथामसोखौ एसे दायित्व होदों जे सुबुंनि बिथांनि गैयैयावबो जाहाथे मानसिफ्रा बिथांखौ गैया बा एबसेन्स अनुभबा जाया बेखौ जोंखौ हगारना होदों आरो बिथांनि जाना जोङो जेसेबां हागौ रायजो राजानि सेराव थांनानै बा हाबाफारिफोराव थांनानै रायजोफोरजों नुजाथिंदों आरो फुजा खालामनायनि नामाव आसाम सरकाराबो बिदि थांनाय बोसोरनिफ्राय आसाम सरकारा जिहेतु फुजा खालामोब्ला फुजा खुङोब्ला एसे रांखान्थिनि रां बावजाया बांद्रायनाय जानायखाय एसेबाबो मदद जायो होननानै 10,000 मोनसे माबायाव मन्दपाव फुजा कमिटिनो होदों जाय फुजा कमिटियानोखि एकाउन्ट खुलिनानै होनो हादों बिथांमोननाव 10,000 रांखौ होदों आरो बेखौ जोङो नै भेरगाव समस्ति आरो टंला समस्तिखौ रानबाय थादों थिग बिदिनो दिनै नैबे दा 2 नं पुरनि भेरगाव गामियाव बिथांमोना गोबां नारा नाथा नाजानानै मोनसे मोजां साब सिखोन दुर्गा फुजा खुंनो थाखाय बा सिबिनो थाखाय दुर्गा देबिखौ सिबिनो थाखाय मोनसे थानसालि लुफुंनो हादों आरो बेजों लोगोसेनो शिव मन्दिरबो बिथांमोना लुफादों बेखायनो बेखौ दिनै बेखेवनाय हाबाफारिमोन आरो बे हाबाफारिया जोंहा मानगोनां आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिस्वजित दैमारि सारनिमोन खिन्थु बिथाङा गुबुन हाबाफारियाव बेस्थ' थानायखाय आंखौ दैथायहरदों आरो आं बेखौ बेखेवनानै होनानै थारैनो गोजोननाय मोन्दों आरो मिजिंथिदों बे थानसालिनि गेजेरजों बे ओनसोल लागैनो जोंनि समस्तियाव मोनसे गोग्गोम आयदाखौ धोरोमारि सावरायनायानो होन धोरोमारि समाज बेबस्थायाव जिथुनिखि प्रयजन इसोरखौ गिनानै जाहाथे मानसिया मोनसे आब्रुथि गोनां जिउ दानो हायो बे जाहाथे बे मन्दिरनि थाखायबो जायो आं बेखौ हास्थायदों। गोजोनथाव खौरां TVSनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा TVS गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा TVS श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा TVSनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा TVS श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि TVSनि गारिखौ लांफैनो हागोन। TVSनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसर गिफ्ट आरो TVS कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TVS कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।